आफा बिलिफां सिखारद' सानजौबाय हाथाय हुनो कलगेट गैयामोन नामाब्रा आयै सालाबदो उदै हाथारा मानथारबाय नै आफा साफातबो गैया गाइखेरखौ लोंसाबदो जागोनलै आयै गोसथोनायफोर मोनगोन खोमालै एसे हायाव दुहरग्रोनोलां बिस्कुट गैयामोन नामाब्रा आयै गैया आफा हाब बिदिबालाय माबोरै जानांगौब्रा नै आफा न'आवबो जेबो गैथारला थां दखानावनो दालि दुलि लाना फैथारदो नोङो फैसायालाय बोरैथो बे आलमारियावनो दं आफा दे जागोन दे नानि आंनो दालि फवासे आरो बिस्कुट 10 ताकानि चकलेट 20 ताकानि मिल्कनाटखौ हरलाय आब' मा जाखो आगै नैलै माबा माबि गोलैजोब्बाय बै नालेंखर सफिखौ नांगौनो आब' 20 ताकानि नांगौनो नै आदा बुंहां जायो आं गोसोनि खोथा थेवबो रजे नों बे अखाया बिराद खस्थ' होबाय आंखौ अबेबा थांनो नागिर थांनो मोना हायाबो सैमा बादि स्रेट हासुनाय मोजां मोना आं बिदिखौ माथो समायनासोलाय बबाव थांनो ओंखारदों आदा बोरमा खास्लायनो फैदों आं बहा थांनो आदायालाय आं ओरैनो गामि बेरायग्लांला बायफैदोंलै गाज्रि मोनाबा मबाइल नाम्बार हरनो हागोन ना समायना गाज्रि मोना दे आदा हरदो नोंनिखौनो दे बिदिब्लालाय लादो दे 9707006239 जाबाय दे आदा दे होनबा थाथ'लायदो बिलिफां मा जाखो समायना नोंसिनि आइया जोसानि लोगो मोननायखौ गाज्रि मोनाथ' बिदि जेबो नङा समायना बेयावनो आं नोंखौ मोजां मोननाय जाबाय सरि बावदोंसो मा बुंखो नों बिलिफां दुखु मोननांला दे समायना दुखु मोना दे बिदिब्ला थांलायनोसै औ दे नोंना हरैजाय आंना ओइथिंजाय दे थांलायनोसै बाय बाय tried it आयै बहा थांखोब्रा ओंखाम उखै सोबायमोनलै गैया सङाखै आङो बहा थांबाय थायो नोंलाय गामियाव बेरायहैदोंमोनलां आयै गामियावसो थांना बे दखान समायनाखौसो लोगो हमनो थांनो नोंलाय आं माबा खोनादोंसो दै मा मिन्थिगौब्रा आयै आं दाख्लै नोङो दखानाव दालि लायनो थिननायखायसो आं थांदों सोरथो खोन्थाफैलाबायोब्रा खोन्थाग्रायानो जोब्बाय खोनादों आङो
आदा थांबाय दा थासोहाय दे जागोन दे थांदो आं ओंखाम उखैथारबाय संहैदो थां माबार सना थारैनो माबा मोनसे बाथ्रा बुंगोन ना बिलिफां नोंसोरबायदि गोनां न'खरजों जोंबायदि बिमा बिफा गैजायजों सोमोन्दो लाखिनाया मोजां जायासै नामा बेबादि जेबो नङा समायना जोंनि आइ आफाया नोंखौ बिहामजो महरै गनायाबाबो सानसे समावबाबो गनायनो हागौ बे दैया जेसेबांनि गोजों आंनि मोजां मोननायाबो बेसेबांनि गोथार हे बाजै गौरायमानो खोन्थाहैनांसिगोन बिलिफां आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं थुदो बिदिब्ला समायना न'आव थांनोसै मोनाबायबो थौदो बिदिब्लालाय बाजै ओइ बाजै हा फैफेरा दिनैलाय मानो फैखो फै जिराय फै नै जिराय हा माथो खौरांमोन आगै थाफाख्लेब ओरैनो बेरायग्लांनो फैदोंमोन बाजै नोंसानि आदै बिलिफाङाव बहा थांदों गैया गामियाव ओंखारलांदों माथो आंलाय दखाननि समायनाजोंसो लोगो हमनाय नुदों मा नंगौना नङाथाय नंगौब्रा नंगौ मा नङा जालाबायनांगौ मैयालाय खोनाफेरि एसे थाल्ला बाजै गौरायमा दे दा फैबा सोंस्लुनोसै आं मा मोनजाबावगोनहाय आगै र' दैखौनो गिलास लायनोसै आं दैखौ लोंनो बादोंमोनलां सेरेबखौनो खापसेसो होफैबानो जागौमोन न' आगै दैया नो बाजै गिलासा खापसेसो गैयामोन नामा बाजै गैया आगै मावनाय जाथाराखै थांसै आं बाजै दे आगै 10 थाखासो दंबा हरदोब्रा बाजै र' लायनि न' आगै गैथारामोन 10 थाखाल'सोमोन हामथारबालै बाजै ओइ आबौ खोनासंलाय हा मा जाखो फिसौ अ ओइ आबौ रराय मा जाखोब्रा आबौ माबालै फिसौ नों बे गामिनि समायनाखौ मोजां मोनो होनलाय नंनायालाय नंगौमोनलै आबौ माबालै फिसौ बे समायनाया मालायजों हाबा जाखानायसोलै फिसौ बेखौ दालाथारनो दे जागोन दे आबौ बिदिब्ला थाथ'लायदो आहाबो बेलेगाव खामानि दङ सफैबाय आं बिलिफां जेनि नों सफैबाय औ दे बिदिब्ला बेयावनो जिरायदो आंखौ थाब हाबा लादोहाय बिलिफां जागोन दे आं फैगौ समबार खालिनो फाग्ला बाबाया मन्दिरावनो हाबा खालामनानै लांखागोन ना नोंखौ दे बिदिब्ला आंबो गाहायावनो जिरायनानै सानैजों सेल्फि लादिनि नामा
आब' ओंखामा जादो दाथ' आं आगै मानो उखैनाय मोनाखै आं आगै थां बेरायफिनदो आगै ओ आयै हा मा जाखो फिसा माबालै आयै आं नोंनो माबा मोनसे सारप्राइज लाबोदों मा सारप्राइज बेलाय दैलै आयै नों मेगना मोसोबदोल' दे नै आयै सारप्राइजआ खुलुमदो जेनि हा माथो मुं आइ नोंना जेनि आयै आयै मानसि सना बारा जोमला बुंना फिसायालाय दो आफा न'आव लांदो जागोन आयै हाबदो जेनि बेयावनो महरखौथ' मोजांखौ नुबाय र' आखलासो माबायदि जागोनथाय ओइ जेनि गायदे ओंखाम संदोब्रा ओंखाम संथ'वाखैबा साहा फुदुंफैदो आं रोङाहाय मा बे फाग्ला बावखाग्रानोजों हाबा जानानै आंहा हां थेन थेन दख'नासो गाननांबाय मा जाबावगोन बेजोंबो आयौ माबादि बिजामाजो मोनखो आंलाय खामानि गैया दामानि गैया मबाइलावलाय बिजि नाय फाग्लि गावरिमा बुरि आं बेयाव मावना दोनना फैयाखैहाय आयौ फाग्लिया नामसो मख'लायबावदोंहाय बियो बोराय बियो थांसै आं बे फाग्ला न'आव बेगबो गैया मनाखौनो थांसै आं थाला आङो आयौ फाग्लाया जि गिसोखौ मोनदों दहाय थाइथाम दामि सेन फुनदोंमोन सोरना बायलें थाबायनाय आंनि सना फैदो सना न' सिङाव है आं न' सिङाव हाबनोसै मानोलाय बिदि बुंनांगौ जाखो बिसोरलाय गोदान हारां नै आफा मा जालाबायखो नोंलाय दुखु दाहा खालाम आफा गोसोखौ हमथा आफा नोंनो बे गामिनि समायनाखौ लायना फैथानोसै समायना बेफोरखौ मा खालामनाय जादों आयौ मा जालाबायखो नै आयै समायनाया बिसनि मुलि लोंनानै थैनो नागिरदों हगार समायना हगार मिलिफा बिदि हगार आं थैसै समायना प्लिज आंनिनो गोरोन्थि जाबाय प्लिज आब' आंखौ मानो गारलांखो फैदो नोंबो